सोर थलानि फाजा सय होबाय ने खामानिया मबाइलानो खासिना मा दाउआलाय आसोल खासिलै माथो मेजेमथार अयथासार खुदै गखाबाय आंलाय गोदानायावनो लिग फिसा माखौ होनो दे लिग फिस ना मा होनो लिग फिस नङालै लिग फिस नङालै लिग मा होनोमोनलाय बोरै आसोल सालाया गिदिंनालै आंबो रोङालै बारा लिग फिस ना लिग फिस लेग फिस आंनो बै लेग फिसखौ हरलाय मा हरगोन नोङो नोंसोरथ' एसेफोर फरायनायब्रा बुजिनांगौ जोंफोर मेजेमथारलै दाउला खासिया फेन्दामानो दङ नै मेजेमफ्रानो रोङासो मोनलायलांबाय आं दिनै अयथासार माजों खुमब्रा गोरलैजों होख्लायनोसै सुरुबलायनाय दायो नागाव बियारजोंसो होनांगोनलै बियारजोंसोखा गरम बोथोराव गोजा लोंजाया गोरानाबो सेस खालामगोन नैबे रेजेटनि दा आथिं गांखंआ गोगोमखालै माजों जानो खोरदै बिहरदों सोर खांख्राइ हमदोंना सादों जानो बबेनाबो आदसा खासिलायनो खासि दा बिदैख्रि गोनांसो खासियावनो बिदै दंलायो आसरितसोलाय ने फाग्ला नुफेरा आं नुफेराखैमोनलै माबोरै खासियावलाय बोरै बिदै थालायखो हिनजावसो लरग' बिगुद हेलौ रलाय दाउ गोदान आंनि लिग फिसाबा आयौ गोमोल'खालै मेजेमानो नुफेराखैबो खोनाफेराखैमोनलै खासियाव बिदै थानाय बरनलाय बिदैया बरनलाय नंखाना नंमारगौ र' नोगोद मेजेमलै बोखानो हालायाखै दाउ गोदाग्रायाबो नालिखा माथो दाउ खासियाव बिदै दाउला बायदि खासि नै खर'आबो बिदै मोनदों नै दाख्लैयो निउसनि सासे हौवाया दाउलाखाबा गथ' जोनोम हानो हानायनि माबा दं नै दाउला खासि ने बिदै नङारा बियो ना बिदै मार फाग्ला बिदैख्रिखौ सिनाया नामा नोंबो आसरितलै गोरायानो दङ आसरितलै दाउला खासियावनो बिदै दङ गोरासो बाव ने बैखौ बर' नायदोलाय बै गिदिरखौ दाउला खासि आसरित कारखाना बायदि खासियावनो बिदै मोनबाय नै आसरितलै सनानि बिमा थाखा जागोनलै दोननांगौ गोमोलायबावसो थाखा जागोन गोमोलायखा हनै ने बिदैख्रि दङ अयथासार बै इंलिस खन्थाइनिसो जासिगोन माथो दुखिरामे गरिब गराबथाना होनलायनायनि सनानि हांसोआ सनानि बिदै दैबाय थानायनि बुरजा फाननोसैलाय खनसेनो सिथारनानै होननायनि सिथारबाय हनै बिदैख्रि लोंबाय दाना लबियानि खामानिया बेनो नोंसोर दानाखै गोराथ' नै दैसिगोन बियो गाबोन गोदा फैबाय आरोखि खांख्राइ दिसि सेख्रेट मोनस्लाब मोनलारा बे दाउदै बिदैखौ साखिनो नागिरनाया मैथा गोजाजों जायो उनफोरनिया गला जानो लुगैनाय मोनबायबो है दा बैयाव रानना जाथोंसै बिदै होननायालाय बोथोन जानाय दैगौमोनलै ने खनसे जों बे मोदोमावनो होनानै जाजोबदों जोङो होजों आलदा आलदा जायोलै संनायाव होफाबा दे एफा दुब्ला गोदाग्राया नै खर' सयथिबो गदोंसो फाबसिया आरो हनै बिदैया दंबावोसोमोन थायखौ जामायाव जायदिसो गोख्रै हनै बे फिसा फिसाया गथायनो माथो जोख्लिना सेट आखायाबो आखायलै फाग्ला गोदा रोङा फाग्लाया
बिसुदि होयोरा लुथब लुथब होदो नै मुरखुसो जाखाबाय रोंलालै सिख्लायासो जाया ना मानसियासो जाया ना थांगोनासो जाया मानसियानो जाया ना बेदरासो जाया जाबाय ना नांगौ एसे माखौ होनो मानसियानो जाया होनसै होनदों मानसियानो जासाबालै बांद्राय फिसा फिसा होना दरसे जानायलायनाय टेक्स दंना गैया आं बुंबाय सङालै एम्फौ गोनां जाग्रा निम्बु गोरान जाखान्दा रायलायनाङालै मेजेमा गोमो गोमो बान ओइ मेजेमा खारबालै गोथांबाय आसोल गोदाखांबाय आसोल फिसाखौ ओरैनो दोनसै ए जायख्लं मा थाबाय थागोन नोंलाय बुरबक बिबु सुनाय फरमुलाखौ नायनानै लादो माबायदि खालामो दा बिथांमोना जोंना बिथाङा देन्जार गोरोंखा गोरलै दाजेम अमा बिबुखौ नोगोर जाग्राबाबो सुनायाव गैलां जानायाव गोथावबाबो आयु दाख्लै नारथुमदो नारथुमदो बुजिमोनाव ओरै जानाय बिथिं हमदों नारथुम सुनो होनानै लांबाय आरो बेवहाय बासायबाय मुसाखौ सुबाय अमा बिबुआ लागाव सुनांगौ होननानै दाउन जालायबाय दा लरा लरा थिलै नोङो थांबाय मोनजालायबाय नामा दाना सुनायाव छे आरो मा खालामदों? बाबुनि नामोन सोरबा सोरबा सुबाय आरो लागाव। सिलौआनो गथा गथा जा गिदिर गिदिर गखादोंलै अमानिफ्राय बिनिफ्राय नाथो नाथो नारथुमदोरा एबार नारथुमलांदो बैथिं हम फारसे दैयाव नङाबा दैसाफ्राव दंग'फ्राव नङाबा सुनो बाथावथावलै अमानिया जाबाय दा रोङा आंखौसो रोङा होनबावो नोंनिफ्राय साबसिन दहायनो जाबायमोन आङो मैथा बांगालजों दाउ खासिनि खारदै आइ माथो खारदै सरदों ना मादोंमोन ना सरखांबाय अबावबा दाउदै भाजियाव होगोन बायदि जायो अट'मेटिकसो सागंआ गैला गिदिर दंमोन गंसे खारदैफोरबासो जाजानाय गोमो मोनखायो माथो निजेना दाहाय दसे थानानै माबालेरा मा होनो हागोन आरो बिदिबा मोनहांआव जाजानाय नुखाबाय माथो अरजों गरमजों अयथासार हाबजोब्बाय जाजाबायथ' जाबा सबायाव हाबनो होखो ना माखोथाय बियो सबायजों दाउ खासि आदिफा नों सबायाव हालदै होखादों
सबाय जल रेजेकखौ जौजों होफानोसै दा खांख्राइ Đâu? Quên lên.